Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै अखा हादोंब्लाबो दिनैहाय सान्दुं दुंबाय ओमफ्राय जों दायो जिहेथु मुम्बाइआव दङ मोननैसो जायगायावहाय थांगोन जोङो नोंथांमोना जेसेबां हायो दिन्थिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो ब्रेकफास्ट जानो थांनोसै मोखां सुबाय मेकआप फोनथ'वाखै दायो लिपस्टिक फोनबायसै दाहैनोसै मयस्चराइजार फोननानै दायो जानो थांनोसै जोङो आहा saya suami iya tuh nih udah coklat Hai gini dia semua. Pura ओंखारखांबाय दुगैनानैहाय ओमफ्राय खानाया जा गिसि जानानै दङ ओमफ्राय दायो इखौ दसे नेथ'नोसै आङो नेचारेलिनो रानथोंसै ओमफ्राय बिनि उनावहाय जों थांगोन मोनसे जायगायावहाय नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ स' फैदो दानिया जोंजों लोगोसे आं भिउखौ दिन्थिनानै होनि नोंथांमोना नायबानो जाबाय बिथिंनिफ्राय नुहुरानो इयाव होथेनायसो दङ दायो जोङो थांनो नागिरदों पाम बीचआवहाय नायनोसै माबोरैहाय आं नोंथांमोननो जेसेबां हायो दिन्थिगोन बीचआव थांनायनि सिगां जों स्टे खालामनाय हटेलनि एसे टुर भिडिअ होनानै होनि आङो नायदो अखायानो हालायबाय थैबाय दा अखा बोथोरावथ' अखायानो हाखागोन नङा होमबा मिथिखायो अखा हाखागोन जेरावबो हागासिनोखा नाथाय जोङो जयपुरावहाय अनलि साननैल' थानानै मुम्बाइआव फैबाय मुम्बाइनिफ्राय जोङो गुवाहाटियावहाय थांनोसै आरोना मुम्बाइआवहाय आंनि माखासे जिनिसफोर लानांगौ दंमोन बेखौहाय जोङो दाहाय नङाबा गाबोन लाहैनोसै ओमफ्राय बिनि उनावहाय टाटा बाय बाय मुम्बाइआवहाय बिदि थाबाय थानो टाइमबो गैया दायो बहुत खामानि सोलिगासिनो जा मोजां भिडिअ खालामदोंमोन ओमफ्राय आङो केमेराखौ हुगारनानै लाफ्लाङासैना इन्स्टा 360 जोंहाय लादोंमोन आङो जा मोजां भिउआ ओमफ्राय पुरा पिसमोन आरोना जायगाया आराम थाहैबाय थानो आराममोन ओमफ्राय जोङो पाम बीचआवहाय थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय पाम बीचआवहाय जा दैया देरदोंमोन आरोना जों थांनोनो हायासै बेनि थाखायनो नैबे खाथि जायोमोन जों थानायनिफ्राय बेयावहाय फैबाय आरो दसे पुरा गोसथोनायफोर दंजोबो बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड सबै আছে पुरा ইয়াতে
नै बेयावहाय फैदों दायो दैयानो रानजोब्बाय ओमफ्राय जा मानसिफोर रायलायो बेयावहाय नै ओइ खोनबुरा नायनाय दाउब'फोरा माबायसा गासैबो दाउब'जोब नै जाबा नेखि थांनोसै दैयानो रानजोबनायसो दङ बेयावहाय এইটো বগলী দুটো হয় না এইটো উঠছা নহয় নে অলপমান नायलाय जा अखासो हाबाय ओमफ्राय भिडिअ लाबोबाय थानायावनो नायनाय सिजोमजोब्बाय सबनो सेस अखा सिजोमजोब्बाय नायलाय देन्जार अखा हाखादो गारि लानानै लाबानो गैया ओरैनो फैसा थांगोन अखा हादों नै अखा हानायाव सोरबा बिदि लायो दै सान्दुं दुंदोंमोन नै फुङावहा बेनि थाखायनो बेखौ लाबोदोंमोन खिन्थु दा अखा हाबाय आं लाजिबाय बेखौ लानो ओमफ्राय लाला आङो नायलाय माइथि अखा हाबाय थागौ पुरा अखा हाबाय थाबाय পুরা বৰষুণ মাইনা কি হব কত ঘুরবাই না পাবালো ঘুরবাই না পালো কি হব দিছে কি কৰিম অলপমান কিন কিনা দিলেও পাৰি गैया जेरावबो बेरायनो मोनासै मा जाबावगोन देन्जार अखा हादों दा नायबावनोसै बेलासियावहाय हायाबाथाय थांसै आरोना उन्दुनासो थानोसै जानोसै जोङो आहामायना देन्जार जाबाय ओमफ्राय जानानै सोर नोंथांमोना आं बायदि कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय जाखांबानो उन्दुनो ओंखारखायो आङो आरो जुदि आङो राइस जायोब्ला ओंखाम जायोबाथाय आङो देन्जार उन्दुनो ओंखारखायो आं माने दाना बे हाजार बेदर जाबाबो ओंखामखौ बारा जाला नालाय ओमफ्राय ओंखामखौसो इदिना जायो देन्जार जायोना आङो ओमफ्राय जि टेन्टावो ओरैबायदि टेन्टावनो ओंखारबाय ओमफ्राय लोगोआबो देन्जार जाखायो आरोना आंनिया ओमफ्राय बेबो जानानै पुरा उन्दुनानै थाबाय आरो